हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा जोंहा मैया मोनसे लाइव भिडिअ फैदोंमोन आरो बे लाइभआव गोबां सावरायनाय जादोंमोन आसाम पुलिसनि एडमिटनि बागै। स' बेयावनो आं नोंथांमोननो मोनसे बाथ्रा होदोंमोन जे एसएलपीआरबिआव थाबैनो साडेनलि एडमिटनि अफिसियेल नटिस फैगोन होननानै। दा फैनायलाय जों डिटेल्सखौ नायगोन सोरनिया एडमिटआ फैसिगोन एबा माबादि एग्जाम जागोन जों डिटेल्सखौ नायगोन। बिनि सिगां नोंथांमोना बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालामना लानो हागोन। बेफोरबादि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो लोगोसे गुबुन गुबुन आसाम पुलिसानो जा एबा आर्मियानो जा बा नोंथांमोननि सिभिल जबानो जा गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोनाहाय मोनबाय थानो हागोन। बेनो जाबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव। दा लोगोफोर फाइनालि एसएलपीआरबिनिफ्राय गोदान अफिसियेल नटिस फैदों आरो बे नटिसआ आं नोंथांमोनजों गासैबो डिटेल्सखौ होगोन मानि थाखाय फैदों। बेनो जाबाय एक्स सार्भिसमेननि थाखाय बेयाव बुंदों। स' बेनो जाबाय नोंथांमोननि जि पस्ट दङमोन एसआई दङमोन, कनस्टेबल दङमोन, लोगोसे हेड कनस्टेबल दङमोन। बेनो जाबाय नोंथांमोना माखासे बर्डार अर्गेनाइजेसननि मोनसे आसाम पुलिस बेयाव ओंखारदोंमोन। दा बेनिनो एग्जामनि रिटेन एग्जामनि एडमिट रिलिज खालामसिगोन जों बेखौनो नायगोन। लोगोसे गोबां साननो हागौ जे नर्मेल एभिइउबि कनस्टेबल, नाथाय बे नङा आरो थाबैनो नोंथांमोननि माखासे अफिसियेल नटिसआ फैबाय थासिगोन लासै लासैनो मानोना सम जाबाय। दा फार्स्टआव दङ पस्टआ नोंथांमोना इन्सपेक्टर दङ, बेनिफ्राय एसआई दङ 60, बेनिफ्राय 70 हेड कनस्टेबल, 200 जाबाय कनस्टेबल लेभेलाव आन्डार पिआइएफ स्किम अफ गभर्नमेन्ट अफ इन्डिया बेबादि फैदों बर्डार अर्गेनाइजेसननि। दा बेनिनो नोंथांमोनाहाय मोनसिगोन एग्जाम डेट मोनबाय, बेनो जाबाय 7 जानुवारि। 7 जानुवारि गुवाहाटियाव जागोन एग्जामा। बेनिफ्राय हेड कनस्टेबला जागोन 10 AM निफ्राय आरो बेलासियाव जाबाय एसआई लेभेलनि दङ। स' बेखौ नोंथांमोना नायदो जायफ्रा दङ। बेखायनो एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामनो हासिगोन दिनैनिफ्राय आरो बेयाव लिरनाय बादिबा 10 PM नाथाय बियो AM जानांगोन मानोना मोनायाव एडमिट जानोबो हागौ कि जानो बियो 10 PM जानो हागौ, नाथाय बेखौ नोंथांमोना जायखिजाया एडमिटखौहाय मोनसिगोन आरो बे एडमिटआवनो गासैबो एग्जामनि जायगाखौ नोंथांमोना मोनगोन बबेयाव जागोन गुवाहाटियाव। बेनिफ्राय नोंथांमोना एग्जाम जाग्रोगोन, अके एग्जाम जागोन बेयाव लिरनाय दङ। बेनिफ्राय दाने फैबाय जे नोंथांमोननि नर्मेल एभिइउबि कनस्टेबला माब्ला मोनगोन। स' बि एसे लेट जासिगोन नोंथांमोना, नाथाय एसआइआ एबि एसआइ इउबि एसआइआ थाबैनो एग्जाम जानायनि चान्सआ दङ मानोना बे जाबाय सेम प्रसेस एग्जाम जाग्रोयो। बेखायनो जेराव एग्जाम जाग्रोयो बेखौहाय इजि जायो, बेखायनो एसआइ नर्मेला नोंथांमोना एग्जाम जानायनि चान्सआव फैगासिनो दङ। स' बेखायनो बयबो रेडि जानाया मोजां मानोना एसएलपीआरबिआ जेब्ला एडमिटनि नटिस होग्रोबाय लासै लासैनो फैनायनि चान्सआ दङ। नाथाय चिफ मिनिस्टारा बुंनाय बायदिब्ला कनस्टेबल लेभेलाव नोंथांमोना एग्जामा जुलाइआव जागोन, अब्ला नोंथांमोना मे जुनावहाय फिजिकेल टेस्ट जानायनि चान्सआ दङ। दा बेनोमोन नोंथांमोननि आसाम पुलिसनि अफिसियेल नटिस गासिबो डिटेल्स। बेबायदिनो गोदान नटिस फैयोबा नोंथांमोना मोनबाय थागोन डिटेल्सजों लोगोसे बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव।